UPPL दोलोआव गाइखेरजों दुगैग्रा गाइखेर फिथाइ सामथाइ लोंनानै फेग्रा मुवा लायाजासे साननानै पार्टी सालायग्रा सान्थौगिरिफोर दंमोन, बिराद मैखोम। नाथाय दिनैनि दिनाव जेबो बुङा, सिरि। आं सिगांनिफ्रायनो बुंखादों, नोंथांमोननि जसखौ बे गभर्नमेन्ट पावाराव थासान्दियावल' देखायना, पावाराव गैयैयावबो देखायनांगौ, अब्लासो आसल रियेल हिर'इज्मखौ जों नुनो मोनगोन। फेरेंगा मोना माबादि खोथा बुङोमोन, भगबानजों जुजिलायनो हानाय। रायजो राजाफोरनि मेगनाव मोदै, खुगायाव खुदै लानायखौबो बिथाङा नुस'नै अहंखार। नाथाय दिनै मोनफ्रोमबो जायगायाव गेले, मा MLA गेलेयोना MP गेलेयोना EM गेलेयो बिथाङा लाथिख' मोनबाय थादों। बेनो साजाया, रायजोफोरखौ अनसायनाङाखै, गावखौल' नायदों, गावनि गोसोबादि दादागिरि देखायनानै सरखार खुंदोंमोन। दा दिनैसो MCLA दं, MP दं, नोंथांमोना माखौ गिदों? फैसा थाखा दं, 5 बोसोर गोजो जाबोनाय, माखौ इसिग्राब एरसोनानै थाथारखो? बै समनि खोथाखौ, बै अपिनियनफोरखौ गोसोखाङोब्ला, that opinion was very rare, बिराद आलादा रोखोमनिमोन बिथांमोननिया। दिनै नोंथांमोना दिनै मानो सिरि? अपोजिशननि रल ला। आरो मोनसे खोथाया क्लियार, दिनै राकेश ब्रह्ममोना इसिग्राब UPPLनि जानानै खोथा बुंबोबाय, दिनैनि थारिखआव UPPLखौ लानानै गोबां हाबा मावबाय। बिराद गोथौयै गोरबोजों UPPLखौ मोजां मोनदोंमोनब्ला, बिथांमोननि आदर्शफ्रा मोजां मोनब्ला, UPPL दोलोनि सान्थौ आरो सानस्रिफ्रा मोजां मोनब्ला, राकेश ब्रह्मआ निस्सय थागौमोन। दिनै बुंदों, प्रमद बर' बिथां थानायमोनब्ला दुरान्ड कापआ जोंनि ओनसोलावनो जागौमोन, बिटिआरआवनो जागौमोन होननानै। नाथाय दुरान्ड काप खुंनायनि गेजेरजों पार्सनेलि माबादि रिजाल्ट जादों जोंनि समाजाव बा प्लेयार्सफोरनि गेजेराव, बेजों सोरबा साबसे सुबुङा इनकारेजमेन्ट मोनदों बा दावगालांनो हादों ना माखासे थाखोनि लिडारफ्रा बेबादि प्रग्राम खुंनायाव लाबालाब जादों, GMफ्रा लाबालाब जादों बै समाव, प्रमद बर'नि समाव, बे खोथाखौसो जों साननो गोनां। बेजों रायजो राजाफ्रा लाब जादोंना जायाखै? बेवहाय कौटि थाखा इनभेस्ट खालामनानै मावनायाव इयुन जोलैया लाब जाना जायाखै? रायजो राजाया लाब जाना जायाखै? सिन्था खालामनांगौ दं। बिनि बे कौटि बाजेटजोंनो माबा मोनसे आसनि बानायनानै हरोब्ला साबसिन जागोन नामा नैबे समाव? बेखौसो सिन्था खालामनांगौ जों। उनावथ' बेफोरबायदि सुबिदाखौ लालांनांगौ, बानायनांगौ। नाथाय फर द इन्ट्रेस्ट अफ द पाब्लिकनि इन्ट्रेस्टनि थाखाय जे खामानि मावनांगौ दं, बेखौ नागारनानै बर्थमानाव बै खेथ्रआव जोङो थांथ'नो हाया। अर्थनैतिक बेबस्थाखौ साननांगौ जायो। ओंखायनो बेलेन्सआव फैग्रोनांगौ जायो। बेयावलाय थांदों, मालाबा फैफिनगोन। बेफोरबादि गुवाहाटियाव थांदों, मालाबा खुंगोन बावनो। दा रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायखौ मोनसे सरकारा मालाबाबो हेव खालामनो हाया, नागारनो हाया। बेखौ फार्स्ट एन्ड फरमस्ट, मानो राजा सोरनि थाखाय जादों? रायजो राजाफोरनि थाखाय। बे खोथा। दा बेखायनो आं बेखिनि खोथाखौ बुंबाय। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायहर। थेंक इउ फर वाचिं।